जों संफायबाय दायो नै माइ मारा होनो आरोना लायमोन नोंबो होगोन नामा नानाया ha weh Laden माबादि आरोना नायलांबाय था आरोना माइ मारा होनायखौ ओइ बोराय नै जों बिदिसो मावो नै गामसायाबो जों माइ गबोयो आरोना नै जों गबोयो आरोना नै बियो ओहरलांसोलां मावो आरोना ओरै मावो बियो नामा बेफोर रिबु बनांगौमोन आरो बेनो आरोना बे ड्राइभार बियो ड्राइभार बियो मालिकबो होनना बुंब्रा लवर मालिकबो ड्राइभारबो ओमफ्राय बिसोरहा बहुत फैसा दङ आरो करल दङ सोरबा सिखावखौ नुबाला लांफैजागोन आरोना नाथाय डिउटि होयो आरोना जोङो मेसिननि माबा साबसिन लगायनो नागिरदों नै हायोना बेबो खाट्रासो मानसिया लगायनायाव थिग दङ बियो बाबाय ओमफ्राय बेखौ होबाय जाबाय जाबाय दायो सोखांबाय आरोना बेखौ सोखांबाय लहाखौ ओमफ्राय दा नाय दे नायलाय जाहांबाय गिदिंहांबाय लरायहांबाय साखाथि ora dunga urayat dunga ora engine toko ora yace roko dorase बिनिफ्राय बिथिं दङ आरो बिथिं मावग्राया नै बिथाङा मोजां मानसिया देग्लायसो हिनजाव लादों मावनाय दांनायफ्राव दे बोलो हो लेथायैनो 2 घन्टा माइ सोनो हायो बिथाङा रनजित दैमारि मानसिया बेहाय गाथियालाय एसे गाहाय आरो होमबाबो मावनाय दांनायफ्राव मोजां एसे गाहाय मानसिया